होमबा दिनै एबसुआ सोरनि राजनीतिक दलनि पकेटाव हाबना थानो नागिरदों एक नाम्बार बे प्रश्न एबसुनि थाखाय दिनै जोंनि जाथिया थांनाय थैनाया बिजेपिनि आखायाव नङा जोंनि थांनाय थैनाय आखाया जोंनि बर' जाथिनि आखायावनो बिना गयारे मा सावलादों गोसोआव दंना आइफोर आफाफोर दिनै बिटिआरआ जुदि प्रेक्टिकेल इमप्लिमेन्ट जादों मानो होनबा एनडिएफबिनि जिबना सोरनि आखायाव दङ जाय हिनजावा प्रेगनेन्ट 6 मान्थ 7 मान्थ जुदि बिथांमोना साहस दंबा सानावनो रानना अरुणोदय आरो दिनै इलेक्सन दिनावलाय माने अरुणोदय फमनांगौ हे गाबोननि दिनाव बिथांमोना बुंगासिनो दं बिटिआर सुक्तिखौ दफा खालामनोबा बिटिआर सुक्तिखौ जों इमप्लिमेन्ट खालामनोबा जोङो बिजेपिनो भट होनांगोन अर्थात क'क्राझाराव जों इउपिपिएलनो होनांगोन उदालगुरियाव बिजेपिनो भट होनांगोन होनना बुंदों गाबोननि दिनाव जुदि कंग्रेस सरकारा फैयोब्ला बिनि जबाबखौ सोर होगोन बिथांमोना बुंदों जे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो बिजेपिनो भट होनांगौ गाबोननि दिनाव जुदि कंग्रेसआ फैयोबा बिथांमोना मा बुंगोन नोंथारा बर' जाथिया जोंनो बिजेपिनो भट सोहोदों कंग्रेसनो होआखै जों बिटिआरनि मोनसेबो दफा जों मावफुङा होमबा बिनि जबाबखौ बिथां एबसुमोना होनो हागोन ना हाया सागानगिरि बिथांमोननो होनांगोन जिहेतु जोंहा सागानगिरि सासे सागानगिरिया जेलाव हाबना दं माखासेया दिनै डिपुटि चिफ जानानै दं होमबा नों साननानै नायदो रायजो नोंथांमोन होमबा जोङो बिजेपिनो भट होनो जों सुक्ति खालामदोंमोन नामा हाग्रामानि 17 बोसोर दिनाव कुनु नेशनेल पार्टिया बुङाखैमोन जे बिटिसि इमप्लिमेन्ट खालामनायनि खाथिराव जों कंग्रेसनो होनांगौ बिजेपिनो होनांगौ होननानै बुङाखैमोन किन्तु बाथ्राया जाहैबाय मा जों दिनै नुबाय मा जुदिहे जोंनि बिटिआर सुक्ति इमान गोहो गोराबा दिनै जों मानो बिजेपिनो भट होनांगौ होननानै फैगौ जोंनि जाथिया थांनाय थैनाया बिजेपिनि आखायाव नङा जोंनि थांनाय थैनाय आखाया जोंनि बर' जाथिनि आखायावनो जोङो दिनै थांना लाखिनोबा दिनै जुदि जोङो बेहाय बिटिआर ओनसोलाव जुदि थामोनथाखौ लानोबा जोङो मोनसे रिजनेलिज्म अर्थात जोंनि लकेलनि पार्टिसो जों सापर्ट होनांगोन बेहाय जोंहा इउपिपिएल दं बिपिएफ दं आङो डाइरेक्टलि दिनैनि दिनाव नोंथांमोननि गामियाव बुङाखै जे उमुगनो होथार होननानै किन्तु आङो दिनै जिहेतु बिपिएफनि जानानै फोसावदिंनो फैदों आं दिनै बिपिएफनो भट होनांगौ होननानै बुंगोन दा बाथ्राया जाहैबाय गाबोननि दिनाव छात्र सन्था दा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना जे गामि गामि दिनै बुंगासिनो दं बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोङो देग्लाय बिजेपिनो भट होनांगौ बिटिआरनि खैथा दफाया इमप्लिमेन्ट जाखो एक नाम्बार प्रश्न अबे मोनसे दफाया दिनै बिटिआरआव इमप्लिमेन्ट जाखो दिनै आं मोनसेबो आंनि मेगनाव नुवाखै मानो होनबा जानुवारि 10 आव दाख्लैबावै माइ निउस मोनसे जानानै थांबाय जे जोंहा आसामनि माखासे बै समनि आन्दोलनकारि बेजों लोगोसे जोंहा सेन्ट्रेलनि गभर्नमेन्टजों बेहाय मोनसे माइ निउस ओंखारदोंमोन बै माइ निउसआव जोंनि बे बिटिआर एग्रिमेन्टनि माखासे 10टा दफा दं 10टा दफायाव मा लिरना होखो जे मोनसेबो जे 10टानि दफाखौ जों मावनो हाया वाइ आं बिनि रिजनखौ होनोसै जे उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बरमा बेखौबो मावनो हाया खारन मोनसे स्टेटआव मोनसेल' सेन्ट्रेल इउनिभार्सिटि थायो होननानै बुंबाय बिनि थाखायनो सेन्ट्रेल इउनिभार्सिटिना बे जाहैबाय बिटिआरनि दफा बेखौ अलरेडि क्लियार होनानै होबाय बे क्लियारिफिकेसन नोंथांमोना नुगोन बिनि उनाव मा नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि मणिपुराव मोनसे जाना दं नाथाय नट आप टु दा स्टेन्डार्ड अफ मा होनो सेन्ट्रेला जेखौ लुबैदोंमोन बेसिम फुलफिल खालामनो हायाखै लोगोसे बे मोजाङै फुलफिल जायाखै होननानै नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि जिहेतु नर्थ इस्टआव मोनसेल' बिनि थाखाय आरो सेकेन्ड टाइम हरनो हाला होननानै बेखौबो केन्सेल खालामबाय बिनि उनाव मा होदों नर्थ इस्ट रिजनेल इनस्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स एट रौमारि जिहेतु आसामावनो जोंहा मोनसे तेजपुरनिफ्राय लानानै नानानथा मेडिकेल लोगोसे मा अल इन्डिया इनस्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स दंखायो जोंहा सांसारियाव जे हिमन्त बिश्व शर्मानियाव बिनिखायनो दुना एबार नोंसिनि बिटिसि जायनो 60-70 किल'मिटारनि गेजेराव दङ नोंथांमोननि बे रौमारिजों बेखौ हरनो हानाय नङा होननानै स्पष्ट खालामना बुंबाय बिनि उनाव रिजनेल केम्पास अफ इन्दिरा गान्धी एट नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि भैरबकुन्दआव बिदोंमोन जिहेतु तेजपुर सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया उदालगुरिनिफ्राय मात्र 60-70 किल'मिटारसो दं बिनि थाखायनो बेहाय हरनाय जानाय नंला होननानै बेखौबो केन्सेल खालामबाय बिनि उनाव मा होनदोंमोन नेशनेल इनस्टिट्युट अफ टेक्न'लजि बेखौ उदालगुरियाव बानायनो नांगौमोन आरो बेबो केन्सेल जाबाय कारना मा जोंनि आसामाव सिलचर इनस्टिट्युट अफ टेक्न'लजि बे जायखौ मोनसे बिदि दुनायबार मोननै मोनथाम टेक्न'लजि होनो हाया होननानै बेखौबो केन्सेल खालामनानै होनाय जाबाय बिनियाव फैयो एडिशनेल नवोदय विद्यालय इच डिस्ट्रिक्ट अफ बिटिआर मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंहा मोनसे नवोदया दंखायो सेकेन्ड टाइम मोनसे डिस्ट्रिक्टआवनो मोननै नवोदया होनाय जानाय नङा होननानै बेखौबो केन्सेल खालामबाय होमबा बिटिसिनि दफाखौ अबे मोनसेखौ मावनो रायजो नोंथांमोनदां आंना प्रश्नया बिसो अबे मोनसे दफाखौ बिटिआरआव मावगोन दा
बेजों लोगोसे दा गामि सोसननाय होनना बुंबाय थादों बा गामि दानख'नाय दिनै जुदि 1100-1200 गामि दानख'नानै गुफुरथिं लिं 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 ओरै आलायग्लिंनाय 140टाल' गामि हाबनानै बाखिनि गेजेर ससेया मा जों सेटेलाइट काउन्सिल ना 6 शेड्युल काउन्सिलाव दं जोंनो हाग्रामा महिलारि लाबोनाय 6 शेड्युलनि कनसेप्टआवसो जोंनो 2000 अटल बिहारि बाजपेयीया हरदोंमोन किन्तु दानि जायखौ नरेन्द्र मोदी बिथाङा ओरैबायदि थगायसुला गावखौ सायवाला होननानै बुङो नाथाय दिनै जोंनि बर' जाथिखौ सुसन खालामनानै दिनै सोबख'नायनिसो बेबस्था लानो मानो होनबा बे बिटिआर एग्रिमेन्ट नट under which act either neither in the central act not under the state act बै समाव बिएससिआ जादोंमोन under the state act हितेश्वर शइकियानि दिनाव बिनि उनाव बिटिसिआ जादोंमोन under central act बिजेपिनि दैदेननायाव दा नै बे आन्दाराव अबे आन्दार एक्ट भारतनि अबे संबिधाननि अबे मोनसे दफानि बा अबे मोनसे मा होनो बेखौ एमेन्डमेन्टनि गेजेराव बेखौ दाना होनाय जादों दा प्रश्नआ बेसो किन्तु जोंहा मानगोनां बिथां एबसु बिथांमोना बुंगासिनो दं जे बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनोब्ला जों बिजेपिनो बा इउपिपिएलनो सापर्ट होनो दा माखौ इमप्लिमेन्ट खालामनो रायजो नोंथांमोन जुदि जोंनि भारतनि भाषायाव जोंनि लेंगुवेजआव जोंनि बर'नि जुदि केटेगरि एस'सियेट लेंगुवेज जायोब्ला बै समाव बिटिसिआव 2000 जोंनो नेशनेल लेंगुवेजजों स्वीकृति मोनखाबाय होमबा जों नेशनेलखौ लानो ना जों एस'सियेटखौ लानो बिनि उनाव बिथांमोना बुंबाय थादों जे रन्जन दैमारिखौ जोङो केस गेलेगासिनो दं जों फैसा गिदिर गिदिर उकिल जोंनानै नाथाय बिएलटिनि दिनाव सोर साबैसे जेलाव थाबोदों आइफोर आफाफोरखौ प्रश्न खालाम बिएलटिनि दिनाव ओरैबायदि सुक्ति खालामदोंमोन दिनैसिम सासेबो बिएलटिआ जेलाव थानाङा दिनै भुटानावबो दङ बांलादेशआवबो दं नानानता जायगायाव दङ बियो किन्तु दिनै आसामाव थानायानो 65 जों लोगोसे रन्जन दैमारि दिनै बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो होनबाय थादों दिनै बिटिआरआ जुदि प्रेक्टिकेल इमप्लिमेन्ट जादों मानो होनबा एनडिएफबिनि जिबना सोरनि आखायाव दङ सोरनि आखायाव दं जों बामोननि आखायाव मानो दोनबाय थादों बामोना दिनै फंसे खोथा पलिटिकेल उइल लाबोनानै जुदि তেওঁলোকে अलरेडि শান্তি চুক্তি কৰিছে গতিকে তেওঁলোক আমি মুকুলাই দিব লাগিব होननानै फंसे खोथा बुंबानो दिनै रन्जन दैमारिया गयो निथि रन्जन दैमारिखौ दालि गोथां जाहोनानै दिनै शान्ति फैबाय होनना बुंदों खान्थाल गोमोनखौ सोरनि खर'आव दोनना बुफुना जानो लुगैदों रायज्लायदोंमोन बै समाव एबसु मानगोन एबसु बिथांमोना शान्तिना बै समाव हाथियारखौनो हमखायाखैमोन बिथांमोनसिम मोनसे अभारग्राउन्डसोमोन जाय जाथि नलखराव दिनै बिपिएफआ गाज्रि मावबाबो एबसुआ सोमखारिनांगोन इउपिपिएलआ गाज्रि मावबाबो इउपिपिएलनि जाना सोमखारिनांगोन गाबोन कंग्रेसआ गाज्रि मावबाबो कंग्रेसनि जानानै सोमखारिनांगोन होमबा दिनै एबसुआ सोरनि राजनीतिक दलनि पकेटाव हाबना थानो नागिरदों एक नाम्बार बे प्रश्न एबसुनि थाखाय दिनै बेजों लोगोसे नाय आरो नाय जोंनि बिटिसिनि दिनाव मा जादों मा जायाखै इउनिभार्सिटिनिफ्राय सिआइटिनिफ्राय लानानै नानानता कलेज गासिबो जाजोबदों दिनै किन्तु प्रमद बर'आ मा बुंदों बिटिसि एकय हवानो बिथां गादि जिरायनाय दिनै सेक्रेटारियेटखौ सोर लुनाय जिजों दिनै साइरेन दामलांबाय थादों जोंहा राकेशनिफ्राय लानानै घन'निफ्राय लानानै बै समनि मा होनो आन्दोलनकारि प्रमद बर' बिथां दाय चिफ साइरेन गाबनाय लामा खारनाय लामाया बे सोर बानायनाय बेखौ जुदि नुवाखैबा बेखौ जुदि प्रमद बर'आ नुवाखैबा रायजो राजाया किन्तु नुदों बिथाङा नुवाखै जानो हागौ मानो होनबा बिथांनि बे ओरैबायदि स्पिडआव खारो एस्कर्टआ गाव नुवा उनथिं किन्तु बिनि थाखाय बे नुवाखै जानो हागौ किन्तु रायजो राजा साइकेल सलायनानै थाबायनानै हाग्रामा महिलारि मावनाय खामानिखौ जों किन्तु नुजोबदों नोंथांमोननि जायगायाव आं जेराव प्रेक्टिस खालामदों आं सासे एडभकेट हिसाबै बै लुनाय कर्टआ दिनै बिएलटिनि दिननि हाग्रामानि सुक्तिनि दारा बेसो जाबोनाय किन्तु जों एनडिएफबिनि अबे मोनसे जों अनुष्ठान नुखोनो दिनै शान्ति सुक्तिनि एनडिएफबि 35 इयार्स आन्दोलन खालामनायनि नामाव जों मा नुखो जेब्ला एनडिएफबि बिथांमोना आंनाव फैयो माखासे केस दङ बिथांमोननि उथायनायाव बेहाय आङो बिथांमोनखौ ओरैनो बिदा गेदेर हिसाबै आं एदावो जंखायो बिथांमोनखौ आं जंखायो नोंसोरलाय मा जाला माला सुक्ति खालामना लाना फैगोलै जों दिनै बिएलटि आन्दोलन खालामनायनि सुक्तियाव जों उकिल जानो मोन्दों बिथांमोननि बिल्डिं लुनायाव जों एसि न'आव दिनै जिरायनानै थाइसे थानै खामायनो हादों नाथाय एनडिएफबिनि 35 बोसोर आन्दोलन खालामनायाव सोर बर'आ मा मोन्दों देलाय मा मोन्दों किन्तु खान्थाल गोमोनखौ सोर बुफुना जादों रायजो नोंथांमोन गैयि मानसिफोर हादान लाना थाहैदों थाथ'नो हो खमसे खम परिबेक परिस्थितिखौ नाय इलेक्सननि दिनावबो बिथांमोना इभिक्सन खालामगासिनो मानो इभिक्सन खालामदों सोर बेलाय बिसोरथ' बेलेग जायगानि हा नङाना जोंनि बर'निनो हा बा जोंनि बर'निनो बिदा फंबाय मानो इभिक्सन खालामदों जाय हिनजावा प्रेगनेन्ट 6 मान्थ 7 मान्थ बिथांमोनखौबो बुद्रु लानानै गारियाव थिखांनो मानो बिथांमोननि थाखाय मा हरसेखौनो दोनथ'नो हाया नामा मा दाय मावदों बिथांमोनालाय बर' आन्दोलन मानि थाखाय खालामदोंमोन जों हा नांगौ जोंनि दखलाव थानांगौ जों आन्दोलन खालामदोंमोन
होमबा दिनै मानो इभिकसन खालामजोबगौ बेखौ रायजो राजाफोरा सोंनांगौ दिनै बिपिएफनि नामाव जों बिपिएफनो प्रसार खालामल' फैयाखै जिथु रियेलिटि बास्तबाव जागासिनो दङ बेखौ दिनै सेंग्राफ्रा गोरों गोराफ्रा सेंग्राफ्रा बुजिदोंना दिनै जों मोनगासिनो दं जायनि थाखाय जोंनि समखौ लोगोसे जोंनि रां रुफा जि पकेटाव दङ बेखौ लानानै जों खस्थ' खालामनानै ओंखारदों आरो बेजों लोगोसे नाय आरो माखासेखौथ' दा सारा खिन्थालांगोन आं बुंजोबा जानाय नङा गाहाय आलासि दंखायो नालाय खिन्थु आं जिथु मोनदांदों प्रेक्टिकेलि बे मुसलपुरावनो जाबाय थानाय बे बुस्थुखौ आं बुंनांगोन नङाबा आंखौ सानगोन मा बै समाव मानो बुङासैब्रा नोंसोरलाय माथो उमुक उमुकआव ओंखारदों मानो बुङासै होनो बै समाव जेसेबां गोरों गोरा दङ बिनाव दाया गोलैगोन जाम्बा जाम्बिनाव गोलैनाय नङा जाय मानसिया नोंसोर गोरों गोरों नोंसोर फरायनानै मोननाय नोंसोर मानो गामि गामि बै समाव थांना बुङासैलै होननानै बुंगोन बा दायखौ बै समाव जों बानस'नो हानाय नङा दायखौ बानस'नांगोन जाय मानसिया दिनै हर उनाव जाम्बा जाम्बिखौ अरुणोदयनि थाखाय बिथांमोना भट होनांगौ होननानै बुंदों जाय मानसिया हरनि 12टायाव सरकारि आसनि फैबा न' गाव गावनि हराव राननानै लादों बिथांमोना जबाब होनांगोन खिन्थु बै समाव जेब्ला बर' बिमाया थफ्ला लानानै बै समनि पिटिसि एबसुनिफ्राय लानानै जेसेबां जोंनि न' सावलायनाय बै परिबेगा फैगोन बे समाव बिथांमोना जबाब होनांगोन दा होनाङा रायजोनो खिन्थु समा फैगासिनो दं मानो होनबा बोसोरथामा अलरेडि बुरनजि जाखाबाय जायखौ जों जारिमिनाव गोसोम हांगारजों लिरगोन गोसोम हांगारजों दिनै लिरहां अलरेडि लिरबायबो माखासे गोरों गथ'आ लिरहांबाय मानो थाखाय लिरहांखो दिनै प्रेक्टिकेलबो नुबोहांबाय बे सल'बाथा नङा बे बास्तब जानो थांगासिनो दङ बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा सोरनिबा अरुणोदय सोरनिबा माबा माबि न' होगोन होननायाव रानथिङा मोजां मानसिया जोंबायदि फैनानै ब्ला ब्ला गावनि मोखांखौ होननानै सानाव बुंफैयो राव सिखावासो हराव मालायनि न' हाबो हरनि 10टा 11टायाव अरुणोदय फर्म लानानै ओरैनो मानसि फैबा दसा खोमोरलै दसा ब्ला खारलांबाय बियो मोजां सरकारनि माबा नामा बियो जुदि बिथांमोना साहस दंबा सानावनो रानना अरुणोदय आरो दिनै इलेक्सन दिनावलाय माने अरुणोदय फर्म नांगौ जेराव मडेल कड अफ कन्डाक्ट दंखायो दिनैथ' राननोनो मोनखाया होमबा दिनै गोरों मानसिया मानो दिनै हरनि 12टा 1टा 10टायाव दिनै जाम्बा जाम्बि जाय मानसिया रेशन कार्ड जाय मानसिया जेबोखौनो रोङा बिसोरखौ थगायनाय माने बिसोरनि फापखौ लानाय जादोंना जायाखै बिना गयारे मा सावलादोंमोन गोसोआव दंना आइफोर आफाफोर जाय मानसिया हाग्रामानि दिनाव कम्पानि दिल्ली मुम्बाइनिफ्राय लानानै साख्रि मावहैदों जों बिसोरखौ न'खर साख्रि होगोन जुदि होनो हायाब्ला आंखौ सौथुनानै थाबायबाय थानायावनो सौथुनानै थैथों होननानै सावो बेखौ सोर बुंना लानायमोन गोसोआव दंना गैया सावखौ सोर बिना लानाय जों होआखै गावनो बिना लादों बिनि उनाव बिथां प्रमद बर'आ मा बुंदोंमोन 6 दाननि गेजेराव जुदि बिटिआर सुक्तिया जायाबा अमित शाहनि न'आव आं फासि नांनानै थैगोन होनना बुंदोंना बुङाखैमोन बेखौ जों रोखा गोसोआव दंजोबो खारन बेफोर खोथाफ्रा जाथिनि थाखायसो जाथिया दिनै मा खहा जानो थांगासिनो दं बेखौ ओंखायनो आइफोर आफाफोर खोनासं देग्लाय इलेक्सना अकल बिपिएफनि इलेक्सन नङा इउपिपिएलनि इलेक्सन नङा इलेक्सना फैगोन थांगोन खिन्थु देग्लाय बोसोराव जुदि जों बिपिएफनि जानानै जों उद्धार खालामनो हायाबा गोसोआव ला नोंथांमोननि लाइब्रेरियाव लिरनानै दोन सासे उकिल फैदोंमोननोलै जों लिरना दोननि मा बुं बे बुंनाय बाथ्रा जागोन ना जाया जुदि जायाब्ला नोंसोरनि गामियाव आं फैनानै जेरै बिना गयारिया बुंदों आंबो गुग्रुब फैनानै निमाहा बिफैगोन दिनैनि तारिखाव नोंथांमोना लिरनानै दोन खारन बे बुंनाया आं बुंनाय नङा भारतनि संबिधानाव लिरनाय दंखाजोबो जायखौ जोङो भारतनि संबिधानाव सासे उकिल जानानै जायहा एमए इन पलिटिकेल साइन्स लायो बिथांमोना बे लेखायाव रोखा लिरनाय दं जोंनि बिटिसि सुक्तिया बेखौ लानानैनो जों सपद ग्रहण लायो गिदिर गोलाव मानसिया दा कनस्टिटिउसन अफ इन्डिया बेहाय मा लिरनाय दं जोंनि भारतनि आरो बेजों लोगोसेनो बिटिसिनि एमेन्डमेन्ट एन्ड some important acts and amendment of Indian Constitution concerning Border Territorial Council बिदि दङ किन्तु बिटिआरआलाय मा दङ देलाय नोंलाय साधारन कागज बेखौनो बुजिनानैबो बुजिबायदि जों थैथां नांथाबगासिनो दङ जों दिनै अबे मोनसेया गोनां अबे मोनसेया गोनां जों बुजिनानैबो बुजिजानाय दं जों नुनानैबो नुयै बायदि जानानै दङ दिनै ओंखायनो गावनि बिबेक भटखौ जेसेबां अरुणोदय रान जेसेबां आइवाइ न' रान जेसेबांखि फैसा होआ थाखा थफ्लाया होआबानो थुनांगौ थिनाव जाथिनि थामोननो थाखाय खिन्थु नांगोलाव फैगौ बिसायख'थिनि 7 मेआव जोंनि खाम्फा बरगयारि केन्डिडेट बिथांखौ बयबो गानै जोमफै देलाय हायला हुइला थांनानै मिनि खुसियै नांगालाव आं फोबाय दे सानसेआव बेखौ गौरब जाना बुंनांगोन बै समाव आं नांगालाव होदोंमोनलै बे गौरबखौ लानानै नोंथांमोना हैनो हागोन दा बेखिनियावनो
आंनि बे फोसावदिंनि बे बिबुंथियाव फोजोबबाय आरो लोगोसे माबा मोनसे नोंथांमोननि रायजो राजानि गेजेराव जुदि गोरोन्थि बुंदोंबा सासे लाइमोन हिसाबै आङो माखासे खोथाया एसे आबेगिक जायो जाथिनि थांनाय दा बिनि थाखायनो आङो निमाहा बिबाय आरो बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय